फैनायनि थांनानै नै ओरै हाबसन फैनायनि बे ओरै हाबसननाय लहाजों बानायनाय गोदोनि डेन्जार जायगायाव बेरायफैबाय। आयौ गिथाव बाथाव बुहुदल' थाबावदो। थान्दा मोनदों दासो गोसोखौ डेन्जार। नङा जाबाय गोदोनि फुराना न'जों मोनदां बे ब्रिटिशफोर खालामनाय ब्रिटिशफोर थाग्रा। ब्रिटिशफोर थाग्रा गासिमोन मुम्बाइनि खिथ' राइडारफोर फैगासिनो दं। हिनजाव सासे हौवा सासे। ओरै नायबावदो नै बरिया ब्रिटिशफोरनि डेन्जारखा गिथाव बाथावखा जायगाया हाग्राबारि गेजेरावसो फाग्लासो। ओरै सिङाव हाबैसै नामा? मानसि दंजोबो माथो। जों दायो सिङाव हाबलांसै। गोजौनिफ्राय गावहरग्रामोन नामा? आयौ डेन्जार जायगायाव सफैबायलै दिनै। बरिया गाइसमोन। जों गिदिं लाना देखायसै ओरै मालाय गार्लफ्रेन्ड लाना बेरायदों। डेन्जारसो माथो। ओइ र' आयौ गुदुङा हाबलांनांगौसो माथो। बा लागाव गिथाव बाथावखा फाग्लासो। ओरै मानखोलांसै फैबायसो माथो। ओंखारबोसिनबाय। डेन्जार गुसुखालै जायगाया खिन्थु ब्रिटिश आर्मिनिनो गायसननाय बे ब्रिटिश थाग्रामोन ब्रिटिशफोरनि न'। नायदो नै डेन्जार हाग्रा गेजेरावसो जायगायाबो बरिया। ओरै गावग्रा बेयाव दोनग्रामोन खोमालै। बरियाखा शुटिंफोर लानो गावख्रुबलायनाय। गाइसमोन भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार आरो साबसक्राइब खालामदो। गोसोबायदि शेयार खालामजोब गाइसमोन। बरिया जायगाया। ब्रिटिशफोरनि जायगाया बिदिसोमोन आरोखि ना। नायदो अन्थाइजों लुजोबनाय फाग्लासो। साफा अन्थाइनि जोब अन्थाइजों लुनाय। बाबरे राजकुमारि थाग्रामोन नामा बेलाय? राजकुमारि थाग्रा। बाब ओरै नै बार जाग्रामोन खोमा। बरिया डिजाइन बानायनायफ्रा। ओरै नै फट' खेबजागासिनो दं फाग्लिया साइसथार। अन्थाइनि जोब बिफां होथेजोबबावनाय ओमफ्राय नै गोजौआव फाग्लासो आसरित बेसेबांबा गोजौ। जायगायाव थांसैलाय लोगोफोर गोदान लकेसनाव नायलांबाय था भिडिअखौ फुरा गावसिजोबना होखा।
फुरा धामाका दिनैनि भिडिअ'आ फुरा मोजां ना मनिकान्त थाल बिफांजोब दैखरसो जागोन दां बेयो दैखरानो जागोन दैखरमोनब्रा ब्रिटिशफोर दुगैग्रा दै लोंग्रा गोदो ब्रिटिशफोरनि दै लोंग्रामोन आरोखि ना बेयो दैखरा फुरा बल्डारजों खालामजोबखानाय हाग्राबारि गेजेरावसोखा गिथाव बाथावनो बेसेबां सननि मोनलै बेबा मोनसे जायगायाव फैलायबाय नै लोगोफोर बरिया धामाका ब्रिटिशफोरनि न' बरिया ब्रिटिशफोरनि मिटिं जाग्रामोन बे फांसन गोजौजों गाखोला लांजोब्बाय मालाय जोंहाबो होलांसै नैबेजों माबायदि मोनदों लोगोफोर भिडिअखौ बरिया ला गरमा मेंसिजोब्बाय मानसिफोर दङ नोगोर मानसिफोर बेरायफैयो ना बेखौ गाहायनि लामासो सानगोन सरकआ फिससो सानगोन खिन्थु नै गोजौनिसो एसेबां ग्रं ग्रं गाहायाव मानसिफोर दं नै ओइजों गाखोबोदों जों बरिया लामाया देन्जार गोजौआव बेयो ओरै नै बिदियाव थाग्रामोन खोमालै आसलफोर थाग्रामोनदां गिथाव बाथाव हाग्राबारि लाजोब ओरै थांनानै आरो गिदिंबोनोसै जों बैजों फैनायजों ओरै मानसि फैदोंना बेजोंहाय देन्जार नै ओरैबो बेनिफ्रायबो खरग्रामोन खोमा ओरैजायबो नै फुरा बागान जोब बेयो खिजुर बागान थालसो जाबाय बे थाल राजकुमारी दुगैग्रा बे जायगाया बरिया दुगैदों राजकुमारियाव राजकुमारी दुगैग्रा बे दै माबाग्रा मोनदांलै मिन्थिला जोबला हाग्रा दुजोब्बाय माथो एखदम मानसिफोर बेरायफैयो बरिया सिख्लाफ्रा नै फासि होग्राया फासि होग्रा बियो ब्रिटिशफोरनि फासि होग्रामोन बियो फासि होग्राखौनो होनाय जायो माथो अबाव बैयाव ब्रिटिशफोरनि फासि होग्रामोन नै बेयो गाइसमोन ओरै दंजोबोलै मानसि जोबा हाइरड बेजों फैग्रा हाइरड बे मालाय हनैलै लाना बेरायफैयो जोंहा गैजाया स्टेन मोननायबा भिडिअआ मावनाय नङामोनलै लोगोफोर भिडिअआ मावलाजोब्बाय आयौ बोरै बानायो जाखो नै फासि होग्राया लोगोफोर बेवहाय फासि होयोमोननो नुबायना माबायदि जायगा फासि होग्रा जायगा बेयो लोगोफोर माबोरै दं आंबो मोजाङैनो दं 15 आगष्टजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोनखौ दिनै गुबुन मोनसे भिडिअआव बरायहरनाय जालायबाय दिनैना भिडिअआ फुरा बरिया ब्रिटिशफोरनि सोमोन्दैसो जागोन नायदो नै बरिया ओरै फासि होग्रामोननो बैहाय ओरैजाय बैयो मोजां मोनदोंबा भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो आरो जा आंनि साबस्क्राइबार बिथांमोन
शेयार खालामसिग भिडिअखौ दिनैनि भिडिअखौहाय बरिया जायगायाव आं फैदों मुम्बाइआव दै लोगोफोर बे जायगा बरिया बे जायगाया ओरैजाय दङ नै बरिया जायगाया बे मिटिं जाग्रामोन खोमा दा आरो मानसि बेरायफैयो ओरै नै दा मामोन जाखो बेलाय ओरैनो मन्दिर जागोनदांलै बे लोगोफोर हाग्राबारि गेजेरावखासो फाग्लासो गिथाव बाथावनो जिबौ जिबाद लामा गैया र' सिमोन एखे नुदों बेखौबो जायगाखौ बे आलदालाय आरो बरिया जायगा गालिनबाथाय गलांखाबाय आरोखि ना नै गालिनबाथाय गलांबाय फासि सोग्रा ब्रिटिशफोरनि बरिया फासि सोग्रा बिदिसो फैनानै मोनफैबाय नै लोगोफोर ब्रिटिशफोरनि फासि सोग्रा बे ओइ गुदुं सोबाय ओमफ्राय हास'बाय गोदोना ओमफ्राय नै ब्रिटिशफोरनि फासि सोग्रा बे दा जायगा अन्थाइनि जोबमोन आरोखि ना बे फासि सोग्राया नै बिदिनो गोदोना हास'बाय ओइजों बख'बाय फासि सोग्रा बे ब्रिटिशफोरनि लोगोफोर बरिया जायगाया प्लेसआ ओरैनो बेरायखावगासिनो दं नैबेजों नै गाखोग्रा ओंखारग्रा दंलायलायो फासि सोग्राया फासि सोग्रा बे गाखोग्रा ओंखारग्रा थाखो थाखो सिरियो आरोखि ना ओरैजाय नै ओरै थांबाय ओरैनिफ्राय लाना फैबाय मानसिखौ बैजों सोनानै फासि सोग्रा आरोखि ना लोगोफोर ब्रिटिशफोरनि बे गोदो आबै आबौनि ब्रिटिश जुग ब्रिटिश आमोलनि फुरा अन्थाइजों बानायजोबनाय नै ब्रिटिशफोरनि आयौ हारां हाथां अन्थाइ ब्रिटिशफोरनि बरिया